जों बाइक रैली खालामनायनि उद्देश्य दङ जों जत साइमानो जों थाङै बाइक रैली खालायखा कारण उनखा दिल्लीयाव जन्तर मंतर चिनि बुबाग्रा नि बिसिंतै जों जतबो थामसा खालायै चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड न जों मानाय हनै जों दिनै दिल्ली थाङो ठीक त्रिपुरा राज्योआवबो जों मा फुनुंनाय शुद्ध दिनै एयारपोर्टआव तामहिन चिनि महाराजानि मूर्ति आसुक जागो हनि सावो मूर्ति आसुक रमै कुनो लाभ करे चिनि ककफाय जे जागो चिनि ककफाय चिनि आमानि ककफाय नसे तिनि अ जागो एनाउंसमेंट खालायदि होनमानि जागो खायरो जागिया ताखुताय बकुग्र अबते प्रंनि सबका साथ सबका विकास तिनि जों ताबुको जदि थानसाव यांकाय चिनि बरक दफा कमाय थांनाय ताखुताय बकुग्र चिनि बखावबो किरिमा सिंसा हाबका आबनि बागै चिनि बुबाग्रा सावो नरक जदि थानसाव खांकाय चिनि ग्रेटा त्रिपुरालेण्ड जों तबै फायनाय ताखुताय बकुग्र आबनि ग्रेटा त्रिपुरालेण्ड मायांकाय चिनि अस्तित्व कमाय थांनाय चिनि त्रिपुरा सामखां तंला तिनि आं अबनि बागै साना मुसुङो ताखुताय बकुग्र निनि आनि भबिष्यतनि बागै चिनि चरायनि भबिष्यतनि बागै फायदि जों वाइसा थानसा खालाय चिनि बुबाग्रान लगे चबारलायनाय बीजेपीनि बिसिंते गोबां मा जों नुखा ससियेल मीडिया को बाइक रक्तयै फायकापु बाइक यूपी नि बाइक तिनियो जों नुगै दङो जों अमहाय यूपी नि बाइक न जों किरिया चिनि सिक्लानि फान बायदा जों यूपी र हनाय बरंनो अबनि बागै जों जदि पिआर दंखाय जों केबो कासुनानि मते क्षमता ग्रै ताखुते बुग्र चिनि समाचरण त्रिपुरा सं नगेन्द्र जमातिया सं आगे चबा खलायै चिनि एडिशनल लारंमान हंकाय चिनि बुबाग्रा चिनि लगे तङै जों ताइ लारंमाया तंनाय जोंबो लारंमानाय जोंबो फुनुंनाय जोंबो केबोनि तोला तंया चिनि बुबाग्रानि बिसिंते जों जदि चबा खलायकाय चिनि चबा सक्सेस न खलायमानाय एवं चिनि हा चिनि शासन खलायमानाय गरे सुशासन हनमानि कोनो सुशासन नुगिया गरे गरे सुसन जे खलाय तंमानि नुगो चिनि त्रिपुरासा एरिया गो तिनियो पाइपलाइन जरा रजाक चिनि पाइपलाइन तैग्रै चिनि पाइपलाइन पर्यन्त तैग्रै कारण ग्रै वातै किसासा फायखांकाय ताखुते बुग्र अजागो गो चिनि तामहिना इलि किल्ला हन्दी साब्रुम हन्दी सारा त्रिपुरा राज्य एडिसी एरिया काय वातै किसा माबायसे चिनि हरो कारण माया चिनि स्कुल थाङै नायदि कायसा स्कुल फनो काहाम क्रै एडिसी एरिया गो जत बर थाङै मा परिनाय निनि आगरतला रगो बाहायके सबका साथ सबका विकास कथा खुते बुग्र अबनि जवाब जों 2023 रुनाय चिनि हा बुबाग्रा सावो जदि जों 2023 चिनि बुबाग्रान बिसिंते ग्रेटा त्रिपुरालेण्ड नामकाय अमाहाय किल्ला जागागो सारा टाउन नुइ थांनाय सारा त्रिपुरा सानि बरग जागा मा फायनाय अमाहाय जों सनाम दोननाय ताखुते किल्लानि YTF चिनि त्रिपुरा मथा आयोग लगै चिनि ग्रेटा त्रिपुरालेण्ड नामनानि जों जत पाल खालायनाय जतन हामबाय